बिदि दासान मिथिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन हेलो गाइस वेल जालायलाय बहुत बुगादार ना हेलो गाइस गिबि गिबियाव नानि बड'मेज इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ बाप You serious? बिराद स्पिड जालायलायो नोंथां आंनाबो गेजेर गेजेर तो हेलो गाइस गिबि गिबियावनो आंनि बड'मेज इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आं माने खायफा मानसिया जेनेबा फेमास खालामनो थाखाय गावखौनो गाज्रि लामाजों लाङो खायफा मानसिया गावखौ फेमास खालामनो थाखाय गुबुनखौ फाननानै फेमास जायो बेबायदि आरोना गोबाङानो माने ससियेल मिडियायाव नांथाबगासिनो दङ माबायदि फेमास जानो हागोन माबायदि भाइरेल खालामना लानो हागोन गावनि भिडिअखौ बेबायदि गोबां मानसिया नाजागासिनो दङ दै ओमफ्राय नाजानायाव खायफा मानसिया गाज्रि लामाजों आगान सुरदों खायफा मानसिया मोजां लामाजों आगान सुरदों खिन्थु आङो दायो मोनसे जेनेबा भिडिअ क्लिप मोनसे हेगारग्रोदों आरोना ससे नायग्रोना ला गाइस नोंसोरो ओमफ्राय बेनि उनाव आं बुंगासिनो भिडिअखौथ' नोंथांमोना नायबायानोखा बिनि टेलेन्टखौ नाय गावनो बुन्दा आरो गावनो बावबाय आं लोगो लोगो बावफिनबाय गावनो जेनेबा गार्लस गावनो जेनेबा बयस बेबायदि जानानै गावनो मोनसे रुलखौनो माने सासे मानसियानो मोननै रुल बानायदों आरोना ओमफ्राय बिनि टेलेन्टआ जेनेबा आंनि बायदिब्ला आरोना बिनि टेलेन्टआ गैया नङा बेहा दङ टेलेन्ट खिन्थु बाट मानसिया जेनेबा सिनायजायाखै आरोना बिथांनि चेनेलनि मुङा माबायाव दंखायो स्क्रिनाव नुजानानै दोनखादों आङो नायना लाबानो जाबाय गाइस नोंथांमोना आरो नोंथांमोना जुदि बिथांखौ जुदि सापर्ट खालामनो गोसोब्ला सापर्ट हैनो हागोन लिंकआ डिसक्रिपसनाव दङ तो आङो आसा खालामो जायफोरा नायदों जायफोरा एसेबाबो गोजोननाय मोन्दों बे भिडिअखौ नायनानै बिसोरो शेयार खालामगोन आरो बिथांखौ जेनेबा सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथियो आरोना थेंक इउ फर वाचिं बाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालामलायबाय बियो सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्रि सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै आंखौ जानला मोनला बिदि दासान मिथिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नै बेसो मोनथिगौ खिन्थु बिनि बेबहार बारा लेक्सार दाहो दे जों थाव होगोन आं नोंखौ